हाय फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आं दा जोंना बैसागु बोथोरनि न'खर मोसायो नालाय आं दा बेयाव थांनो ओंखारदों आं हारसिं नङा आंजों लोगोसे आंनि आब' दं स' आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो सान मोदाननायजों केमेराया साफा नुवाखै फुरलाला नुदों जों दा थांगासिनो मोसानो गियानबि हाय बुंहरबावो नै जोंहा गियानबिया जों दा न'खरसे मोसाखांनानै गुबुन मोनसे न'आव फैबाय आं देखायलांबाय थानोसै मोसानायखौ नायलांबाय थादो नोंथांमोना जों दा आरो गुबुन न'खरसेयाव फैबावबाय मोसानोसै नायलांबाय थादो नै दा बयबो जोंहानि न'आव मोसाफैबाय बिसोरजों लोगोसे आंबो मोसाफाबाय दसे
नै जोंना बैसागुआव मोसानाया मोसायै बेवहाय मोनाफैलायलायबायमोन। ओमफ्राय दा जोङो बिसोरो मोसाखांनानै एसे मोसालांबावगोन। नायनोसै बेसे न'खर हायो मोसालांनो। लोगोफोर जोंना बैसागु मोसानाया मोनाफैलायबाय। दिनैनि थाखाय मोसानायखौ बेवहायनो लास्ट खालामनाय जाबाय। लोगोफोर आं दा न'आव मोनफैबाय। जोबोर मेंबायबो। ड्रेसबो चेन्ज खालामाखै। ड्रेस चेन्ज खालामना लानोसै। आं मोसाखांनानै न'आव फैनाय ब्लग बानायनो हायासै मानोना जोबोर मोनाबायबो आरो मोसानायाबो जोबाखै। गाबोन सानसे लाबावगोन। मानोना जोंना गामिया एसे गिदिर नालाय बेखायनो फोजोबनो हायासै। ओमफ्राय आं गाबोननि ब्लग भिडिअ'बो लाबोगोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायबाय थां। स' दिनै भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।